हमथारखायोलै नोंखौहाय नायबायल' थानोसै मोनोना मोना बे नाखौ मासथिं आंखौ मालाय ना हमनो रोङा सानदों नामा नै नायदो एबार ओइ नायदो मोनदोंना मोनाखै आंखौ मालाय ना हमनो रोंलांदों हेलौ रायजोफोर दायो आङो दंफैयो जाहैबाय जोंनि सा ओनसोल हांमा बाजाराव ओमफ्राय नोंथांमोना दि बुंबावदोंमोन ना नेक्स्ट लकेसनखौ लाबोबाव नेक्स्ट लकेसन नाथाय बेबायदि नेक्स्ट लकेसन आं पुरा मिन्थिनाय गैथ'ला रायजोफोर माने सोरबाफोर दङब्ला खोन्थाहरबानो जाबाय थांगोन ओमफ्राय एसे खोन्थानानै होदो जायफ्रा मिथिगो आंनि नाम्बाराव कल खालाम नैबे स्क्रिनाव होदों आं नाम्बारखौ जायफ्रा जायगाखौ खोन्थानो गोसो कल खालामदो ओमफ्राय जायफ्रानाखि स्पन्सार होनो गोसो दं कल खालामनानै लिंहरदो बे नाम्बाराव ओमफ्राय दिनैहाय आङो ओरैनो बाजार सक ब्लग लानोसै ओमफ्राय जोंनिथिंथ' दा दैया देरजेनबाय नालाय मैया 6 तारिखनिफ्राय देग्लायहाय बोथोर गिबि बेलाय हांमा बाजार जाहैबाय ओमफ्राय दा जोङो दै गेन्दा फैजेननायनि ना हमहैगोन देग्लायनि बोसोराव 2025 आवहाय एप्रिल 6 तारिखनिफ्रायनो दैया देरबोजेनबाय दै गेन्दा फैजेनबाय मैया ओरैबायदि हुलुस-थुलुसमोन 6 तारिखआव ओमफ्राय दिनैहाय आङो फैदों नै दहाय हांमा बाजाराव थांनानै दा डाइरेक्ट फैबाय नैबो ना थेनायनि आं नुफैबाय ना थेनानैसो ना हमगासिनो दङ नै देग्लाय दैया एप्रिल 6 तारिखनिफ्राय देरजेनबाय दा साफा बेयावहाय प्रटेक्टनि गोनांथि दङमोन नाथाय देग्लाय जेबो गैया जोंनि आइलेन्ड ओनसोलाव बे दैया थाख्लायजों लांखारजों लोगो लानाय दै सिगाङावहाय थाख्लायबो होनना बुङो लांखारबो होनना बुङो ओमफ्राय आफाङावहाय ओरैहाय नांगल बाहाजों थांला नांगल होननानै बुङो दा जोङो थाख्लाय लांखार बेखौ मोननैखौबो मुख'लाबो जागोन आरोखि जोंनि एरियायावहाय बा ओरैबायदि बे डिस्टार्ब होगोन बै गामिजोंहाय ओरै सौजोबखाबाय दा दैया बे जेबो प्रटेक्सन गैया बेयावहाय होजों सिगां जोंल' थाख्लायावल' होदों जोंनि ओरैहाय गैया आरो जेबो ना थेनानै बेबायदि होथेनानै दोनदों नै बेसेबां मोनो देखायलाङासै आं नोंथांमोननोहाय गरमानो अयथासार उफाय गैया खर' फिनांलायबाय आं रुमरुसो खानानै लाखादों माथो नाङालै दिल'खा फिसा फिसानो आं बनां देनाखै बारलि खादों बारलि होनलायनानैहाय बाग्रायनानै रिल्स बानायद्रा होसोदो नुबाय सायबाय नाया ओरै थेस' मावगासिनो बेयाव रानथाबलायबाय नै बालाख'वा मासे नाया फिसानो सिङावनि ना फैयाखैलै गोबां जाखाबायना होननाबो नै बै गंसेया खाथिया जागोना जायाखै सोर मिथियो खबाइनि जाबायलै बोरियाव बासिगोन ओमफ्राय जाया बोरियावल' थोनो नै दैजों जानो आराम माबानांगौआव मोना ना हनै गोबाव लायो दैयाव बे बोरियाव थावलांगोन दे बाजै मा जाखो जिखाइखौ बै सासेनो हनानै ना सायला जायोमोन हैनायबा नै गिदिरथार हनै बिदिखौ मोननो रोङाहाय आं खालामा हनै गिदिरथारमोनलै मिथि आं हमनि र' आं हमनिखौ साला थारे नोंबोनो मासथिं आंखौ मालाय हमनो रोङांदों नोङो थांदों थां दे नोंखौ हमखायो आं हमथारखायोलै नोंखौहाय नायबायल' थानोसै मोनोना मोना बे नाखौ मासथिं आंखौ मालाय ना हमनो रोङा सानदों नामा नै नायदो एबार ओइ नायदो मोनदोंना मोनाखै
Ang kemarin nak humur ngang deng. Ada yes pat sebitang apa nak humnaya le. Konsine chef. Ang hama si menjibai ni dah se. Ma apa sasia kat perang ni. Sekalama ni hai. Sekalama kalamau ni sasia. Mui dia nak lah. Ha? Naya mui dia. Hello guys. Hello guys. Hello guys. Hello. Ha. Ha. Kiện gar bay ra lon đằng đằng nơi địch lại. Điเข้าไปได้เอาคนจริง À bị không? เอากูเก็บมา Này nhỉ xong cứ. thế bà cha bây giờ Đi plastic không được khơi. Plastic không sai. kia Này nhỉ? kia Bự. Khá. đi xin chứ đây là Ai cậu bay đi cùng nó khá nào bơ. โอ้ให้ใช่ไหน Ơi, thả. nó cứ rồi Bây giờ, à bên như khoai à? anh như cô bây giờ Ní khoai gì vậy? À, chỉ khoai bên như gì vậy? ทราบซะคือ Wow, bà là khoai sắp sắp rồi. โอ้จะซึ่งละแน่ยง Nhìn chết xem mưa rằng đấy, bà thân rằng đấy. Thun đi ya cứ lấy rừng lấy nó bùi à lấy. เออ mà sao nụ khai rồi Mất chân nó khay à? nụ á Mất chân nó gì à? nụ bây giờ Ê, hôm nay bà bác bạc đây, hôm nay. Không đâu, không đâu, không đâu, không đâu. Không đâu. Đừng nó đừng ở đây. Không mưa. Nè, cả hồ bay xin nó mà khá hơi bay xin đang. ơi khát ông vậy Khá nó khá li bên đồng hồ.